फावदुर नोंथांमोना दासिमबो जोंनि बे टप बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे जों गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर आब' नोंनि जेसिबि सालायनायखौ दिनैसो नुफेरबाय आं जा नायनो लुगैखादोंमोन जा साफा सालायखायो माथो नोङो आयौ बोरै रोंनाय आब' रोङो नानि गोरलैसो सालायदावबानो रोङो जों इखौनो गोरासो सानोना गोरलैसो नानि सालायबाय थाबानो हमनो हाजोबो गोरलैमार आब' आयु आंबो सलायथारगोनहाय मालाबा सलायनो हागोन दे नानि आं दंना माखौ टेनसन लादो नोंलाय आंनो सिखायगोन ना आंथ' दा रोंखाबाय नालाय बयखौबो सिखायनो हायो आं दा आब' इनि मा एसे साफा सलायो नोङो जेसिबिखौ आरो हाफोरखौबो बोरै जि साफा खुरनो रोंगौ नोङो औ नानि सलायदावबानो रोंखायो आंबो फार्स्टआव रोङाखैमोन गिदोसोमोन आङो गियोमोन आं जेसिबिखौ नुबानो बोरैबा हाथाय रागाम रागामखायनो ओमफ्राय दा सलायदावनाय एख' मोनला नानि आब'आसो मालाय सलायनो रोंलायलांबाय आंसो जा सलायनो लुगैखायो आङो गिनाया गिखाया आं सलायनोसो लुगैसोयोमोन सिगांनिफ्रायनो नुबानो माबा सिन्दाय थालायनायखाय मैदेर बायदि आरो जों गामिनि दलंखौबो बानायनायाव जेसिबिजोंसो खुरनांदों नालाय गोथौ खुरदोंमोन ना बेयाव आङो नायफैबाय थायोमोन आब' जोंनि गामियाव इदि जेसिबि खुरफैनायखौ आं नायफैबाय थायोमोन जा साफा नुखायोमोन जोङो जमा लोगो नांनानै नायफैलायोमोन मालाबा मालाबा नोङो नामा नानि बै नोंसोरनि दलङा ना नोंसानि खाथिनिया एसे नोंसानि खोलाखि जायोना औ आब' बेनो जोंनि खोलानि दलङानो बेखौ खुरनो बेखौ बानायनो दलंखौ बानायनायाव माने जेसिबि खुरफैदोंमोन ना गोथौ खुरदोंमोन ना बेनिफ्राय इयावनो आं नायफैबाय थायोमोन लोगोफोरबो फैबाय थायोमोन जों लोगोफोरजों जमानो नायफैयोमोन आरो आब' बिनि दायफोराबो हिनजावसोमोन बिनि दायफोराबो जा साफा सलायखायोमोन बेनिफ्राय जोंखौ गाखोनो लिंबाय थायोमोन आरो ओमफ्राय जोङो लाजिनानै गाखोआमोनलै आब' नंगौ नानि आंजों गाखोफानो हागोन दे नोङो गाबोन फै हे नोंगौ आब' आं गाखोमारगोनलै नोंजों आब' आं मा गाखोमारगोन गाखोनो जि लुगैखादों आरो नों सलायनायखौ आङो मा खालामो बेफोरखौ आं नायनो लुगैसोदोंना बेनिफ्राय नायगोनबो आङो बेनिफ्रायनो सिखायना लागोन एसे ओमफ्राय देनांनो सिखायथारनोसै आब' नोंनिखौ नायग्रोना लानोसै फार्स्टआव औ जागोन दे नानि आङो खोन्थाबाय थागोन नोंनो सलायनाय फाजिनो माखौ दांनांगौ माखौ मा खालामबा मा जायो आं गासिखौबो सिखायलांबाय थागोन नोङो गाखोनाय फाजिनो नायनानै सिखायलांफाबाय थानो हागोन नोंबो आरो नुबाय थाबाथाय गोरलैसिन जायोना नोङो देनां होमबानो सिखायबाथाय गोरलैसिन मोनगोन दसेनो रोंगोन नों नानि औ आब' आं फैमारगोन गाबोन गाखोनो फैमारथारगोन आं ओमफ्राय नोंनि सालायनायखौ नायबाय थागोन आं मा खालामो मा मायो बेनिफ्राय आब' खैथायाव फैनांगौ नों खैथायाव फैगोन आङो ना नानि आङो ओरैनो 10थासोआव फैगोन दे नोंबो 10थासोआवनो बेयावनो मोनफैनाय खालामबानो जाबाय औ जागोन दे आब' आं 10थायावनो फैगोन ओइ पेटें माथो जेसिबि सालायनो रोंलायबायनो हाबसेसोनि दाम हरदोब्रा नोंनि दरमाखौनो आं लोंहैनोसैलै बे फाग्ला थेबगाङा खर'नि दारासो जलायबाय खोना आंगा मांगा बखिफैबाय थालायबाय बिनिखायनो जाम्मा बायदिनो मानसियानो होनोसैसो आं दानो मानसिखौनो खदाय लोंनाय लोङाबा मानसियानो थैनासो थांसिगोन खोना थै नोंलाय मा मिन्थिनो ब्रा जोंनि दुखुखौलाय दिनैसिम सिंगोलै दंलै मानसिया बेसे दुखु जाना दङ साला रावजोंबो गोसो जाया माजाया साला नोंलाय मा मिथिनो जाम्बिनो गावा साला जेसिबि सलायनो रोंनायखाय साला जोंफोरा आरो मा खामायो ओरैनो गिदिं थायो जोंफोरो एख' फैसायानो मोना बेनिखायनो जोंहा टेनसन जायोब्रा जाम्बिलाय ओमफ्राय नों गिदिंबाय थाबा फैसाया ओंखारगोन ओरैनो नों मावाबा नोंबो जोंबायदि जेसिबि सलायनो हाया जाम्बा दै सालायनो रोङालां जेसिबिखौ जानला मिनलानो बोरैबा सोरखौबासो हायख्लंफ्लांबा सेस थैबाय रखरा माबोरै सलायब्रा नोंलाय मा एसे साफा सलायब्रा माथो हायख्लंनोबो रोंसोगोलै नोंलाय हाफोरखौलाय आरामनो आंबो रोंनायमोनब्ला साला नोंनि जेसिबि सालायनायखौसो आराम नुसिगारोलां मालाबा आंखौबो दसे सिखायदोब्रा टाइम मोनबा आंबो सिखायनोसो गोनालै बालाखोनि जेसिबिखौनो सिखायनोसैलां अब्लासो फैसा मोनसिगोन आं अब्लासो फैसा मोनबासो हिनजाव मोनसिगोन आं आरामनो गोसथोनाय मोनगोन दे आरो जाम्बा सिखायना लानो हाया नामा नोङो ओरैनोसो गिदिं थाबाय थायो लोगोफोरजों बेरायनो बालायबो लाङोना रखरा हाबाब सयथिबो गैयाना गैया माइरिबो दिनैसिमबो रावबो गोसथोनाय गैथारालै आंहालाय उन्दैनिफ्रायनो मा जाबावगोनलै संसारालाय आयु हाबाब मा जाबावगोनलै
बाब्रांलाय बेखौनो गाबबाय थादोंनि सोरबा साला हिनजावफोरखौनो दाका जायोलै बिसोरो साला गोसथोनाय लाबाबो रिसासो सोना हरबाय थानांगौ थुद गैयाना गैया मोजांसो जादोंलै बोरैबाबा थै आंहा बरियासोलै हारसिंनो बिन्दास बेरायबाय था जाबाय था लोंबाय था उन्दुबाय था सिखारबाय था खिबाय था गुस्थुनाय लानाय माने गैलाब्रा नोङो संसारनिबो गैथारला एख' गैला हिनजावनि बारगे एख'खौनो मावनो हाला हिनजावनो सोलोंबाय नोङो मायाव मावबाबो आरो सोलोंबाबो दामजानायथ' दामजादेसुन रायजालायबाय आरो बोरैबा ब्रेकआप जानो हानाय बेयावनो बोरैबा आंनो मोजाङै बोरैबाबा रावनि बाथ्राब्ला नोङा रखरा थेवबो लानाय नायनो लुगैयो आरोलै सेंग्रा बैसोनि एसे लाइमोन बैसोनि गोजोननायखौ गैयाबाबो जेबो नङा बे मोजां मोननाया मानो जायो फाग्लानो बे गोसथोनाया मानो जायो जाम्बानो बे गोसोआ मानो गुलु मोना आंनि गोसोआ मानोदि फोथायथारा आंनि गोसोआ मानोदि गोसो थोनायसो लुबैथारो बाला आयु बाला बे फाग्ला अयथासार गोसो नों मानो हमथानो हाया जायो बे फाग्ला अयथासार गोसोखौ आङो मानो हमथानो हाया जायो आंनि गोसोआ बोरैबा मोनो सिखोला साफा नुबा गोसो थोनो लुबैगारो आंनि गोसोआ मानोबा सुखुथारा हारसिं थानो सुखुला सिंगल थानो सुखुला लै ओइ माबालै आयु बा लावथाया लावथाया मा सल' खनगासिनो बाला रबिखौ फोथायनि आं एसे आयु बाला लावथाय मा खालामगासिनो नोंलाय हारसिंनो जाम्बा बादिनो ओइलाय मानसिखौ नायना खालादां मानो फैबावलायखोब्रा नोंलाय बेयावलाय जाम्बि बादिनो रावबो गैयावलाय आयु लाजिलायलांबायसो आं थांदोलै माबार थांदो दानो मानसिफोर फैनो हागोनलै आंखौसो मायबा सानजोबगोनलै जायालै नोंजों थांदोलै मामा थांदो आयु लावथाय मा साननांगौसै जोंखौलाय जाम्बा बादिनो बखिलाबायखायो दा ना खर'न्टारफोरासो जलाजोबखो नोंनालाय नायदो आंखौसो टारजनाय होनबावबायलै उल्था बे मानसि सासे खालि उल्थालै आं सैथारलालै नोंखौ आरो मानो सिथाब नोङो मानसिया मानो सिथाब आरो बे सेंग्रा मानसिया हारसिं थानायावलाय नोंलाय मानो थाफैनांगौ दिनै मानो थाफैनांगौ नोङो मा गियान बियो थानो माबा थानो बे हाग्रा गेजेराव सा जाम्बा लावथाय माथो होनबालाय नोंलाय सिंगोल होननानै सल' रोजाबाय थानाय बेखौनो खोनानानै फैदों आरो मा आं खोनासंनो ओमफ्राय मा जाखो आंथ' होनखांबाय ना थानो ओमफ्राय मानो थाबाय थाखो नोङो जाम्बि बायनो थानो आयु बाला बदतमिस लावथाया होख्रेबावदोसो दा नै लावथाय आं माबा मोनसे खोथासो बुंनो फैदोंमोन दा दे बुं मा खोथा बेलाय आयु लावथाय नोंबो सिंगोल आंबो सिंगोल बेनिखायनो सानैजों दाबल जानोसैब्रा आंथ' नोंखौ गोसो थोखायो I love you लावथाय नो मा खर' होन नोङो बथल सिंलाय आंखौ नोङो